구보고정 사라 ত্রিপুরা রাজ্যও গ্রেটার ত্রিপুরা নিবাসী আলাদা রাজ্য নিবাসী নাই যতন ভন্ন পালন খাই দঙ্গ খাজানি মাফাতে এটা কুবোগোজন যে যাজে যে বড় নংনি নংখরিয়া যে বড় গাড়িটি নংখরিয়া আ বড় বন পালন খায় হামজাগো তাজাগো হামজা মানে ভাগে তাজাগ মানে ভাগে তিনি বন পালন খাই দঙ্গ বিয়াবা রাজ্য সরকার নব আং হামবাই মা জানগো তাংনি সাইদামান তিনি দিনো এক্সাম দङ ও এক্সাম দङ মানে দেখ পিছগৈ মারিখা মানে না নংনি অবন নরক পালন খাইদি जों পালন খাইকা দেখ ন পিছগৈ দিকা রাজ্য সরকার পর্যন্ত যিনি বন্য মানিখা তার মানে না গ্রেটার ত্রিপুরা মানানি থাঙ্গै দङ दिखायनाय आबुनि बागै नों आं जत बरफ जतन थांजा तंगानि नांनाय थांजानो देबकरा खायनानि नांनाय बुबाग्रा केन्द्र सरकार बाय कक सावै दङ दिनैनि अ फन बकलनो थां सवैदा मुदिनि मकल थां सवैदा केन्द्र सरकार अबना एक्सेप्ट खायनानि नांनाय जे ত্রিপুরা मथानि जे फन पिसफुलि बाबे फन उङै दखा जे बाबे थांजा खालायनाय सारा ত্রিপুরা पिपलानि वै गलै सारि और वो फन जत भरकनो और सापोर्ट खाय दंखा ত্রিপুরা ল্যান্ড मारिनाय नि मा वानचुक नाय हायसे যদি রিয়াংকাই তিনি 12 ঘন্টাनि फन खायो आमरन 12 घन्टा दङ जों बुथाकियाव फन मा खायनाय ग्रेटार ত্রিপুরা ল্যান্ड माइनास नेक्स्ट जेनेरेशन मुथां कलांनाय जों जदि ताबो अजरावो बुबाग्रा नक मानमानि जरा बुबाग्रा कथां दमानि जरावो जों जदि बुबाग्रा न लगिरि हंगाय नेक्स्ट जेनेरेशन में जों प्रश्न खायजात नाय नरबे एमएलए खाबले नरबे एडीसी मो क्षमता दखल खायजाबले नर बुबाग्रा न तांग लगिरि आंगानि ना नर बुबाग्रा न लगिरि आंगानि बादिनो जों ताबो एभुलेसन नानि थांगै दङ जों ताबो बुनि दफानि बरबाय सादक पिदक खालाय जागै दङ जोंनि प्रतिभासनि भाषा कमाय थाङा हिनि प्रश्न खायजाफोर नों आं जतनो अरा तंनाय बरग छुकथाय भरा राथिबे प्रश्न खायजाखाय नरम जवाब गरे मानो मानिया आबुनि लगनो जरा तंसनि जरा नरमनानि नांनाय कक दङ मासिन जाग्रा आसिन बाय कार्तिक आगुन हुक हकना नांनाय आगुन हुक हकया वारिं साखांया चैतन हुक संना नांनाय बैसाग माइ गाया माइ बाहां खाया बैसाग माइ गायना नांनाय जरा बायसे मोजां न खाजानि मा पाता गुबुगुब अ जरा न रमनानि नांनाय जरा कुनु दिन न रमिया जरा कुनु दिन न रिफिया नोंसो जरा न रमनानि नांनाय नोंसो जरा न रिफिक नानि नांनाय खाजानि मा पाते ता गुबुगुब आबुनि बागि खाजानि मा पाते ता गुबुगुब ता बुगाय जरा जिनि महाराजा श्री प्रजोत विक्रम किशोर मानिक को बहादुर jadi next generation जों दं थाइरि माले मार ग्रां मायां गांगाय जों हाय अभिशापे अभिशुद्ध होनाय जों पापिनि थानायसे खाजानि माफा गेता कुकुकुत बुसा आजाय खनो बुमांया बुसा खलायजानो बुफांया बुसा तोरिनानि लकनानि नांनाय बिनि फाउन्डेसन नंरि मांगासे नंसा सन बुफा निफ्रे फाउन्डेसन रे मांगासे नंसा सन बुफा आपने मांगा खाजानि माफा गेता कुकुकुत जिनि साराव जों दं थाइरि गांनानि बागै थांजाव मा दंनाय खाजानि माफा गेता कुकुकुत आं नरसिंहनि मत प्रश्न खाजानि मत बोरै बाय सलाना प्रश्न खानाय आरो अप्रश्न जों मावान छुलायनो हायजे जदि बोरै एक्शन जाना अरा चला 5 जना बुचाखांगाय जदि बुलाय थारि अ ত্রিপুরা हावाजों प्रश्न तंगै थाङो तंदा मायानि प्रश्न फायै थाङो आबुनि बागैनो जरा तंसिनि जरा न रम दिहिनि नाय कबकनानि मुजों खाजानि माफा दे ता खुबुगुगन आबुनि बागै आं जत ত্রিপুরা बासिनो कबकनाय अरई परई तांसिनि आलादा राजनैतिक दाखलायसिनि अनेक खरायगा आঞ্চলিক दल ए तु जेट पाइ थानानि नाय दंखा ताइ बुसक आঞ্চলিক दल खरायसिनाय ताइ बुसे राजनैतिक हिंजासिनाय राजनैतिक थुंजामां जात दफा खजर
khajani mapate ta ko bokuktung jadok phak manani jaga thangai dong apni bagano bubagra thanchani mari hri nai o surtu bui o slogan tu bui phaimani charawo oroi poroi thako chung chini yakungno chungor wabai cholkhang gangkai chung boro thang chogino abu kicha mawan chut nai rangbai paimea jadobo rangbai ta paijate nang jodi rangbai paija khangkai dofa tola kului thanai dofa kmawoi thanai dofa ebulis nei thanai a jaga ta khiklai dihinai nai sanani mutung jara neta leaders jara राजनैतिक थंकरं बरंनो आं अबसि कबकनानि मुतुंगो खाजानि माफाते ताको बुकुक्तो जों बुसि थंसिनाय राजनैतिक बुसि बल सुलगान लायसिनाय बुसि बल सुलगान लायकासों बुसि राजनैतिक थंजाकासों अ राजनैतिक थंना ताको बुजिलायखौ हायदा निनि बांग्राव नों सिलाय निनि बांग्राव नना बुथाना बागै निनि बांग्राने सिलाय बेरावै सिलाय कक्तंमनि आबरं नलजों सिनाननानै बाता गलायो किन्तु अरबो नों रांनो लुपतांदि सिटनो लुपतांदि हिनाय कबकनानि मोजों फायदि भारा कक्सालिया जों अरो जतनो परिश्रम खालायनाय जतनो मायो खुजा जतनो मोखांगना लेंजा आं तेबो लेंलै तंमानि दासिमो नरं लेदा लें हिंसुमाने आबो आंनि जि लेंजा बियामा नरं नुगो आं ताबो ताइ लेंलिया गेटा आतु सालेन माया सान पर्यन्त कुनो दिन रेस्ट करे हाइते आन्दोलन माखायनाय आन्दोलन जाफि माखायनाय केबो फानो लेलाया खलायनाय केबो फानो आसुजा खलायनाय जों आन्दोलन जाफि खलायदि हिनाय नरं कक कचारिनो आनि कक बारासा अरन मथाका हामबाय जतनो काहाम करन सयतानि परे फिरगै थांदे कुनो जागा ता बुथाकदि हिनाय नरं कबकनानि मुजुंगो जेता अर गुमखिदार जगमानि जेता अर गारि बखक जगमानि आबो चिनि फरकिया तावनानि दिप्रा मथा वानाया दिप्रा मथा किरिया बुबाग्रानि वारियार्स आसे किरिनाय फरकिया आ जागासे बुखा तरै बुखा फेहेले थांदि हिनि नरं सानानि मुजुंगो हामबाय गोसों नंसितन बुबाग्रा आयुग लगै तंथन ग्रेटार तिफ्रालेन दतिन मन्थन हामबाय